माता की तीपरा मुठा बीजेपी तीपरा मुठा बीजेपी विप्लव देव बुबाग्रा मुठा बीजेपी आईपीएफपी जों तीनटा मथांनि जुदुंगा तीनटानि बिथिङाव ताबुक जों बुट मारनाय पदक बुबार बोलो भारत माता के भारत माता के Buskani Lokshapa Chamberta Kitinga Shalka Jarod Basai Bisini 17/1 board number Dondre Kamiu Turtur campaign Kraisaka Kami Kamitanga Tipra Mata BCV Katawi Aramanjaka Mozid Deborma GS Govinda Deborma board president Obidam Deborma board president Horace Mia Te Dotto Deborma Kosho जों दिनै सत्र गोलाघाटनि बिथिङाव खबजाक एक नं शक्ति केन्द्र जागासिनो साइडजा बुथ दङ साइडजा बुथनि बिथिङाव जों दिनै 2/3 1/2 बुथनो जों दिनै जत बारावनो थाङै बेरायलायखा जों जागानो सारा माखासे जों दिनै प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीनो हाय बरक ताइसा बुथ लायनाय बुथ हैनाय प्रधानमन्त्री हिसाबै बरक नायनाय ताङै बरक नायनाय हिसाबै जों बरक सोंमानि परेवा बरक सावो दिनै नरेन्द्र मोदी सरकार फाइमानि यागल जे 2014 नि सिमी खिदाय नक থেকে आरम्भ खायनाय दै कारेन्ट लामा बाटा सह बाटा 2000 नक खबै जतन अकमनो साइति सालायो हाय बरकनि बुखो सोंमानखा 2024 नि लोकसभा निर्वाचन नरेन्द्र मोदीनो सारा बरक केमनो ताइ बुथ दैया आबनि बागै जों खातं लायजाक 17 गोलाघाटनि बिथिङाव खबजाक 1/2 नि बुथ जों जत जागा पारावनो बेराय गुरिलाय जागा बाथाक लायखा दिनो दुरतो दुरखायमो जागा बपाति तो जों दिनो जागाबो फाय जों जत जुथ सिनि जे एकर साइनिं मानि तरफ थेकेन जों जागाबो सिनि तिब्रा मथा ताइ बीजेपी जों आईपीएफ दिनो रिंखा जागा आईपीएफ दिनो समर्थक करै जों जागा तिब्रा मथा बाय बीजेपी मिलायलाय जागा जों दुरतो दुर केम्पिं खालाय जे गामि हाय गबा नक थाङै सालायमानि यागल बबाहाय रेसपेक्ट मा खानदों पाब्लिक थानि ताबुक तो जों दुर्गा दुरखायमेन बिसिङाव जोंखौ बरक सियारनो ताबुक जना बुट होनानै बरक होनाय बरकाबो साइमिया जों आबनि बागै बुङो जों बुजोमोन बागै मा गुरिखा जों आबाद गुरिबाखा 2/1 न आबाद ताबु जों आबनि बागै बरनो फुरङै मा फायगा बरक ताबु सैगा आजागा बरक बुट नाय आबनि बागै बरक जों समाधान फायगा दा दिनै सिनि मुंके आंनि बुं अबिराम आं अरा बुट कमिटिनि प्रेसिडेन्ट sama buat nanti wan suki ये sakti kepal ke bayi 19 tarik ko buat 19 tarik di buat di dino nang sama buat nanti wan suki tong abu je mata kamu bono nanti wan suki mau tadi tuh orang prati bahasa liya ke BJP ni ke bahasa ke BJP ni oh je kumbu baru naik juga je aja ke tibur kena ini buat gerana baru zakha BJP ni baru zakha kan Narendra Modi na hay nang सरकार मान pinai 2014 ni simi je bo सरकार फाइमानि nok tui nok ni bata je 2000 abro bepang norok hay mana ni bagai thangi phaipiru